Hello logoफोर good morning नोंथांमोनखौ खेबसे हरनि गोदान भिडिअ बानायनाय थाबाय आरोना ओरैबायदि खोमसिनो अखा हागासिनो आरोना लोगोफोर दिनै अखा हानायनि मोनसे भिडिअ लाना फैबाय आरोना नोंथांमोनजों बोरिं ओनसोलावबो ओंखारनोबो हाया बेरायनोबो हाया आरोना दाखालि बुंदोंमोन सानदुं गोसायाव माला अखा हागोन दायो नै जै अखा हादोंबा हादों बिदा फंबाय लोगो लानानै फैखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो अखा हानायनिनो मोनसे भिडिअ लाना फैबाय दायो मा खालामगोन मा मागोन जानानै बुङो मेगि जानायनि चेलेन्ज लाना फैदों आरोना बोराइजों आंजों मेगि एवनानै जानो नागिरदों दायो गाव दासो सिखारदों आरोना ओमफ्राय दासो मा होनो मोखां सुनाय थांदों आरोना ओमफ्राय जे बे मोखां सुनाय थांबाथाय मेगि जानोसै आरोना एवनानै लोगोफोर ओमफ्राय जोङो फार्स्ट टाइम जों चेलेन्ज लानो नागिरदों ओंखायनो मावनानै भिडिअखौ जोबजासिम नालाय आरोना माबायदि जायो भिडिअआ अननानै बेखौ सापर्ट खालामबाय था ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबा गोदान बाथ्रा लाइक साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना ओमफ्राय लोगोसे शेयार खालामनानै होबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि एवखांबाय मेगिखौ No. बांसिन जानो हायो Nalai. Ini sanksi apa malah? Sini sanksi ya sini kupon deh. Kau sini kan sini. Jauh ni kan. Betul nggak? Betul. Betul. Oka na ini gudung-gudung di oka kas di bahaya. Ralan kau makan anak ni apa? Nangis kita kamar gendang pak. Anda bisa gaya apa? Anda bisa gaya apa? Kita yang lain aja. No. Ya. Betul aja. Hah? Kalian apa kali ni ya? Kalian punya nungla jabal, kalian harus berbaju dengan mana tu sebagai orang. Ini punya kan? Setelah nalai nih bedor songna gede jadi nih musla degasnya Jugenar. Segenar omang songna gede jadi nih apa di kau ini kamu dikelang kesini dari itu bigi udah tak kamu mau kan ini apa deh gorong Tak. Roy beri di sana lu nih lebih kurang masih aneh Bos. Semua kami sedang berada malu di semua isi dekalan Islam itu bu.
बेदर रुबाय लोगोफोर ओमफ्राय बेखौहाय देनानै बरा एवगोन आरोना आङो देनानै सामब्राम बिलाइ हानानै बरा एवफिनगोन दायो नोंथांमोना नुखागोन आरोना आं माबायदि एवो